दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिराद गोनांथि मोनसे मेल बर'फोरनि सानसुमैफोरनि मोनसे मेल खुंनाय बे मेलाव आंबो बाहागो लाफैदों आरो बेफोरबायदि खोब इम्पर्टेन्ट मेल खुंनायनि थाखाय आबसुनिसिम आं साबायखर बावहरदों गोबां इस्यु बिटिआर गोरोबथा जे गोजोन गोरोबथा 2020 नि 27 जानुवारिनि बे एकर्डनि दफाफ्रा दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै बे इमप्लिमेन्ट जानांगौ बेनि थाखाय आबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावगासिनो दिल्लीयावबो बिथांमोना गोबां सम सेमिनार फाथिदों बेनि उनाव 125th एमेन्डमेन्टनि थाखाय बिथांमोना नांथाबगासिनो रिसेन्टलि निउ दिल्लीयाव मोन 6 शिड्युल अट'नमि बे अट'नमिनि लिडारशिपफोरखौ लिंनानै मोनसे सावरायमेल खुंदों आरो बेफोरबायदियैनो 125th एमेन्डमेन्ट बिलखौ जाहाथे पास खालामो बिनि थाखाय मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै आबसुआ खामानि मावगासिनो बेनि उनाव जाहैबाय दा एकर्ड बायदियै गामि इनक्लुड खालामनाय एबा एक्सक्लुड खालामनाय दासिमबो गंसेबो गामि एक्सक्लुड खालामाखै खिन्थु इनक्लुड खालामदों आरो इनक्लुड खालामनाय गामिफोरखौ लानानै बै 125th एमेन्डमेन्टआ जाब्लानो बेनि कन्स्टिटुवेन्सिफ्रा बांगोन आरो फुल फ्लेजेड 6 शिड्युल अट'नमियाव बिथांमोना बाहागो लानो हागोन बेनि उनाव जों नुनो मोनदों जे बे एरियाफोरा बिटिसिआव हाबनायनि इयुनावबो BKWSCआ मोनसे लिस्ट बानायदों बर' गामिनि आरो बे गामिफोरखौ BKWSCआवसो सोसननो बिथांमोना नाजागासिनो आं सानो मा 6 शिड्युल अट'नमियावसो बांसिन एडभान्टेज दंखायो खारन बेयाव एरिया भित्तिक माने अट'नमास काउन्सिल मोनसे कन्टिगुवास एरियाखौ लानानै 6 शिड्युल जायो गतिके 6 शिड्युलावनो जोंनि मानसिफ्रा बारा एडभान्टेजखौ मोनो BKWSCआवबो गामि थागोन खिन्थु जिहेतु कन्टिनिउटि थानाय गामि बे गामिफोरखौ बिटिआरआव थानायखौसो आं साबसिन होननानै सानो आंनिथिंनिफ्राय बाखि दा सेन्सास फैगासिनो सेन्सासाव जोंनि बर' हारिया बर' हिसाबै सिनायथि होनांगौ आरो जिहेतु बाथौआरिजों बाथौ धोरोमानो जाबाय बर'फोरनि गुबै धोरोम गुदि धोरोम गतिके गासैनि थाखाय गासै गुबुन गुबुन रिलिजियास फेथआव थानाय बिथांमोनाबो जाहाथे बे गासैयाव गावखौनो बाथौइजिम होननानै जा परिचयखौ होयो सिनायथिखौ होयो बेखौ आं खावलायो ट्राइबेल संघनि जानानै सिसिटुवानि जानानै आरो जायफोरा बर' राव रोङा खिन्थु बिथांमोनाबो असमिया भाषी हिसाबै सिनायथि होआलासिनो गावखौनो बर' हिसाबै बे सेन्सासाव सिनायथि होनांगौ बेखौ आं खावलायदों दिनैनि बे सावराय मेलाव जा आरो फरेस्ट राइट एक्टनि खायफा जाहा दासिमबो इस्यु दं बे माबा प्रब्लेमफोरा जोबाखै गोबां जोंनि ट्राइबेलफोरा दासिमबो फरेस्ट राइट एक्टआव हानि मोन्थाइखौ मोननो हायाखै जा लेन्ड राइट बे लेन्ड राइट्सखौ सरकारा थाबैनो होनांगौ बे डिमान्डखौ जों खालामदों गतिके फैबाय थानाय सेन्सासाव जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो आं एसटि हिसाबैनो इनामरेट खालामनो होदों नाथाय बिथांमोना कसारि हिसाबै कसारि साबकास्टआव कास्ट सार्टिफिकेटफोरखौ लानांगौ होमब्लानिया बिथांमोना सेडुल ट्राइब हिल्स कास्ट सार्टिफिकेट मोननो हायो अनलाइन गतिके बिथांमोना जुदि एसटि हिल्सनि सार्टिफिकेट मोनोब्ला अल इन्डिया लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोराव बाहागो लानो हागोन आरो नेसनेल इन्सटिटिउटफोराव जा बे IIM जा IIT जा सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजियानो जा मोनफ्रोमबो नेसनेल टेक्निकेल इन्सटिटिउटफोरावबो बिथांमोना एडमिसन लानो हागोन गतिके बे एडभान्टेजखौ बिथांमोना लानांगौ होननानै आं खावलायो